पहिला तो आं तो तिथि एडिसी एडमिनिस्ट्रेशन बतंग या प्लस तिथि एडिसी आं इलेक्टेड बरक बिया आं तो असेंबली नि खरक से इलेक्टेड बरक आंसलाय जरा तिथि एडिसी हा फंग तंगनाय गवर्नमेंट जरा रान खैनाय तिनि इलेक्टेड सीएम पीएम एमडीसी रक बरक आंसे अनेक किसु साइमन नाय तामनि बागै बिसिंराय तामनि बागै अमाके देरा मुंगै थांखा कियाबा जोंसोलो साइमन जे जेखुनु गवर्नमेंट जों जॉब नाना थांखांखे दिनै एडिसी सरकारि चाकरि नाना निं थांखाय फाइनान्स ने एप्रुव नांगौ गो फाइनान्स तो बर तंग साइमन फाइनान्स डिपार्टमेंट ऑफ स्टेट ने अंडर तंगौ इगा बर कन्स्पिरेसी बाबे गोबांमा पग्रिमानि पग्रिया फंडिंग रिलीज खाया साइमान तंगौ जों जदि चाकरि नाखा कोनो जों रां बाय डेवलपमेंट खायखांगे तिथि एडिसी हा पांगो एमनेसी तिप्रामो तंग तंगबा एबो तिप्रामो स्ट्रंग थांनाय हिनि किरिमा बाय बरक इनडाइरेक्टली का समनि बागै बरक फान बुरो होयाखै तंगै तंगो आइनि बागैनो जिनि जारा अनएम्प्लॉय तंगनाय रबो खाता बायदि ताबक जों जदि साबजेक्ट दियो नाखा 50 ता पोस्ट नि बागै जों तो नायो तिप्रासा जतन काम करन तंगै आ 50 जन चाकरि मामा बाय तो तिप्रासा जतन मुक्ति मैया थांगै मैया जिनि पहिला नांगौ मानि के जों लैंड राइट्स नांगौ जिनि हा सेकजाक तंगमानि नुगै माखाना बिश्रामगंज न नगर पंचायत नोटिफाई खायबेनि अब इंक्लूडिंग बीसी गयते बीसी रमै प्लान थांबाय बेखा आमत्रम जों चिन्ता खायनांगौ ओवरऑल हायगे तिनि जनरल एरिया खायते सालजाके एडिसी सिग्रिखा इंगे एडिसी एरिया करिखा माने लैंड प्रोटेक्टेड या लैंड क्रॉप प्रोटेक्शन करिखा इंगे बयबो पाइमासिनाय ताबक एडिसी एरिया नि न जागा पाइना थांखांखे बैनि बरंनि बोमोन खायगि मैया सिनि एसटी नि होके नन स्टुओ अब ट्रांसफर खायगि मैया अब आइनो तंगो तिथि एडिसी नि सिनि जे लैंड नि एक दो आइनो सुजाक तंगो इंगे ताबक जदि ब जनरल एरिया थांखांखे जेखुनु बर पाइमानै खायगबा सिनि आगे नगेंद्र जमातिया सारतिराव द्रा कुमारी आं सारतिराव तो बस कुतो गवान सगै जरो तिथि एडिसी नि लांमानि आ तिथि एडिसी न सगां प्रोटेक्शन खायनाङै दिने दिन हा कसर तंगो कमै तंगो आबोनो जों चिन्ता करै लायखा सुदु जों व्यक्तिगत सिमि वानसो लायगै जोंनि सागनो कायसनो खुंनो सारना वानसो कांके ओ हा कमाय थांखांके नों बो हा सागाव बासै थांना फुंखो हा ग्रिं थांनाय आइनि बागै ओवरऑल चिन्ता खायगै चिन्ताबक जोंनि महाराजनो नायमोनके जतनो मुथां थांनाके लैंड राइट्स नांगौ डाइरेक्ट फंडिंग नांगौ एडमिनिस्ट्रेटिव पावर नांगौ एडिसीओ आपातत बनो फन रिग्रादे जोंनि डिमांड तो ग्रेटर ट्रिपुलेंस जों डिमांड खायो याबा आइबानो जे मान मानि फन रिग्रा नाय प्रभु सामाबा तिप्रासे एकर्ड खाय रिखा जोंनो 6 मास बिसि रिनाय हिनो सेंट्रल गवर्नमेंट यागा तंगै तंखासनो डिप्राइव खाय दंगो आइनि बागै चोबा मा खायनाय जत थानसाङै चोबा खायनाय आसोल कप्लायनाय जों थानसां या जत टुकरा टुकरा नै बिदि सोलिनाय आसो जरातै जों ओ हासा गावसो बुगिनि मा थांनाय डिप्राइव मा थांनाय दा आं जरा अनएम्प्लॉय लुकुरबनो आं कयजागो दिनै हाय हायनो बसकांगो एडिसी इलेक्शन फाइट दङ जेहेतु एडिसी इलेक्शन जों कप्लायनाय तिप्रामो कप्लायनाय ते किसिसा पेशेंस रमै सिगलाराव नासिं तंदि महाराज जतनि बां काहाम ग्रोनि बागैनो वान सौनि सामं ताङै तंगो हियाबा चिनि र चिनि बेकारनो सिंताबो चाकरि रिमि आंमनि कारण गोबांमा बिसिंब्राय प्रब्लेम दङ चिनि एडिसी प्रब्लेम या अम प्रब्लेम को राज्य सरकारनि प्रब्लेम आबो चिनि सिगलाराव बुसिनो नांगौ केबो पॉलिटिकल पार्टी दं चिनि तिथि एडिसी गवर्नमेंट न तिप्रामो गवर्नमेंट ब्लेम खायनो चेष्टा खायो आबो बरनि षड़यंत्र हायको जों बरक षड़यंत्र खायमा बागै चाकरि नायमिया पुलिस चाकरि नाना तंगमानि सय खाया दिनै फाइनान्स रक फंडिया अमा सारै तंगो कारण चिनि फंडिंग नि सोर्स स्टेट गवर्नमेंट या फागो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट या फागो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट रिसिरिया का तंग जों काम खायमनैबा यांगा साइड दगा एडिशनल रक 870 crore चिनि बजेट तंगमनि चिनि एडिशनल थांनाय बोसोरनि हियाबासनो 530 crore सिरो होय तंगो ते 300 कोटी मतो चिनि याबो फाइसो पाया मार्च चिनि अकाउंट क्लोज न नाय तंगो फाइनेंशियल ईयर मार्च के पाइनि खतो फेब्रुवारी चलै तंगो ते एक मास बाकी रांनि खरच खायमानो बरो फानसे ताबो कोड अफ कंडक्ट जदि इलेक्शन चालुं थांखांखाय आबो बनो रां खरच खायमिया आमो कासे कन्स्पिरेसी इगा जों खानमाय आंगना जों रयमालि सरकार और तिप्रामो सरकार तुतै कोनो खायमे सुनो ब्लेम
थायो एक्चुअली लुकुराव बुझनो नांनाय 500 कोटी बे कोनो या ताबक जों लामा हि तंग माने अमपिनि लामा तंसानि दामसि 377 crore lama aisha lama project as kotor bos adc entire adc kotorma geographical area bos kotor 7100 above square kilometer geographical area to amno development khaina ni ke rang hazar koti nango ya bas no 870 कोटी पर्यंत सी इंस्टॉलमेंट के ताबक जरा 530 कोटी समथिंग समान ख ते बाद बाकी मुस मै ते 300 कोटी हम काइसे कन्स्पिरेसी हम जों साइगै मान हाइसे पदलुसन सिरि बनम गोनां पदलुसन बहुत जों साइ मानो बो बुसुक जरातै बुसुक फान रजाखा आबो दिनि थानि प्रमाण देर तंबा दिनि जदिनो लुकुरो कन्फ्यूजन तंग थांखे टिटिए दिसे थांगै इयाके आरटीआई खाइ नाइ मानो आइखो सरासरि अफिस सीएम नि अफिस थांगै जाजाय खाइ मानो बुसुक जरातै फान रजाखा बुसुक जरातै इउसि जमारि जाखा बस रायसाय खाइ मानले अब ताबुंनि इंटरनेट नि जामाना गो मॉडर्न जामाना गो पिप्रा सरब जतन सिकि मुटामुटी जारा परै तंनाय लेखा गोरों गियान गोनां रक्त हाइनो मानो गो बहाय ताइ सनाय एमडीसी बो निजेनो निजे साइमैया रोंया सिए हि परिचय तम सिखलाय हबो जों सिनि एडीसी नि सिनि सीएम बरम गोनां पूर्ण चंद्र जमाति अब साखलाय रिखा 500 something crores जों मानखो अब प्रमाण स या फागो नागै सिबो प्रेस मिट खाइसिरि जा एरपरे बो जत फान र का बागि र खाद प्रूफ रथन त भ बिनि प्रूफ सारा कागज सारा कक सारै बरक ओ दिनो काइसे पनि गतन नुख खाबले जे जागागो कम्युनिटी डेभलपमेन्ट एबागै रेगानि दतै गै सिनि डेभिड मुरा सिंनि ऊपर जे ब्लेम खाइमाने आ जागा बो वर्क ऑर्डर परै बुदे बुसि आहिलै न्यूज पेपर हो काइ तुमर नुबे आं मुसमुनि नाम सुबो को परियान हाइसे परियागै हाइ खामाखा ब्लेम रिउ नखा कप्रगै आइ सनै मुखस कक सनै बरक एक्चुअली बनि थानि कोनो लजिक खरि बनि कोनो बेसलेस प्रमाण सारा कक सनै बरक नि थानि गो जों केबो फैतो साया लुकुरब साइ मानो पदलचन त्रिपुरा बसुक जरातै बिनि क्वालिटी तंग बा बसुक जरातै परे लेखा सुजार न परे गै काहाम करंखाय एक्सप्लेनेशन दैमान अब लुकुरब जतन साइ मानो जोंनि तामुनि बागै फाय माने तामुनि मिटिं बत थायो